कपिल दोलोनि दैदेननायाव जोंनि मोनफ्रोमबो ब्लकआव रंजालि बैसागु फोरबो फालिबाय थानाय जादों आरो बे रंजालि फोरबो फालिनायाव जों मोनफ्रोमबो दल समूह गासैखौबो मोनफ्रोमबो हारिमुखौ हांख्रायदों कारण बेयो निर्दिष्ट मोनसे धोरोमनि थाखाय नङा गोदान बोसोरखौ बरायनाय बे मोनसे फोरबो बिहु हिसाबै मानियो सोरबाया बिसुवा हिसाबै मानियो थिग बेबायदिनो जोंनि बर' माहारिया जों मिन्थिस्लाबै समनिफ्रायनो जारिमिना मोनहासायै समनिफ्रायनो बै समनिफ्रायनो बोथोरजों खाबजानानै बे रंजालि बैसागु फोरबोखौ मानिबोदों आरो बेखौ जोङो मानिलांबाय थागोन आरो बे रंजालि बैसागु फोरबोजों खालि रंजानायल' नङा जोंनि बर' माहारिनि बेवहाय गासिबो जोंनि हारिमुआव दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बायदि मैया मेथाइ खननायजों बे बेरखाङो गतिके बेवहाय मोनसे बयनिसिमबो खावलायनो सानदों गोदान बोसोर बे मोनसे आरो मिथिंगायाबो बे समाव गुस्लायो मानसिनि साननाय हनायाबो सोलायो बयबो खौसेयै जों दावगाबो आरो जोङो जोंनि ओनसोलखौ मोनसे गाहाम परिबेसजों जेराव जोङो अनलायनाय खौसेथि आरो गोजोन मोनसे परिबेस दोननायजों लोगोसे जों जौगालांहोनो हायो गतिके दिनैनि बे जमदर ब्लक इउथनि दारै खुंजानाय बे रंजालि बैसागु फोरबोआ जागोन आरो गोबां आलासि फैनांगौ दङ आर्टिस्टफोरबो फैगोन बेवहाय जाहाथे रायजो राजाफ्रा जेरै दा फैनानै बाहागो लाफैदों उनफ्रावबो जोबजासे जोंनि प्रग्रामा जेसेबां सोलिगोन बे समसिमहालागै जगदान होगोन आं मिजिंथिदों खौसेथि रंजानाय बाजानाय आरो गावबा गाव फोरबोखौ जों फालिलांबाय थागोन गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउ.प आउटार जिमानटा आमार ब्लक कमिटी আছে এই ব্লক আমি যোৱা বেলেগ পৰাই ৰংজালী বৈশাগু পৰ্ব উদযাপন কৰি আছোঁ তেনেকুৱাকৈ আজি জমদৰ ব্লকৰ অন্তৰত ইউথৰ নেতৃত্বত এই ৰংজালী বৈশাগু পৰ্বটো চলি আছে গতিকে এইটোৰ দ্বাৰাই আমি মেছেজ দিব বিচাৰিছোঁ যে এই যে ৰঙালী বিহু উদযাপন কৰা হয় উদযাপন কৰা হয় ঠিক তেনেকৈ বড়োসকলে ৰংজালী বৈশাগুৰ নামত এইটো আমি উদযাপন কৰোঁ আৰু এইটো বতৰৰ লগত সেই সময়ত নতুন ৰূপ লয় ধাৰণৰ এটা নতুন বছৰ গতিকে আমি নজনাৰ সময়ৰ পৰাই বা বুৰঞ্জী ঢুকি নোপোৱাৰ পৰাই বড়োসকলে এই ৰংজালী উদযাপন কৰি আহিছে গতিকে এই পৰম্পৰাটো ৰক্ষা কৰি এইটো সদায়ে বহাগ আহিলে আমি উদযাপন আজিৰ মই চবকে আহ্বান বিচাৰোঁ সবে জাতি ইয়াত যোগদান বৈশাগুটো আমাৰ মাজত বিভিন্ন ধৰ্মাৱলম্বী আছে যদিও এটা নিৰ্দিষ্ট ধৰ্মৰ নামত পালন নকৰে এইটো আমি বিহু হিচাপে পালন কৰোঁ গতিকে মই ভাবোঁ এইটো আমাৰ বড়োসকলৰ লগতে বিভিন্ন জাতি গোষ্ঠীৰ লগত সমন্বয়ৰ এটা প্ৰতীক হ'ব লাগে গতিকে আজি ইয়াত আহ্বান জনাইছোঁ প্ৰত্যেকে যাতে আমাৰ মনৰ যিটো দুখ বেদনা আছে এইটো পৰিহাৰ কৰি নতুন বছৰৰ নতুন চিন্তাধাৰণা আগুৱাই যাব পাৰে এইটো মই কামনা কৰিছোঁ।